बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन दा जों दं 32 भेरगाव बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि दावबायसा बर'जों जों बिथांनि राजखान्थिनि थिलियाव आगान होनाय आरो गावनि जिउनि बाथ्रा जों मिथिना लागोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांनि साखाफारा जों बिथांनो खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होबाय नोंथांनो नोंथाङा बड'लेण्डनि ब्रैथि खेब बिसायख'थियाव आगान होनो ओंखारदों इउपिपिएलनि बिजाथि महरै 32 भेरगाव बियाबनिफ्राय नोंथांनि साखाफारा आरो नोंथांनि जिउनि बाथ्रा जों मिथिनानै लानि गिबियावनो नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा आरो दासिम नोंथांनि जिउआव मोनबोनाय रोंमोनथाय आरो जिउनि सल' बेखौ नोंथाङा बुंग्रोदो। खुलुमबाय नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों सारा बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। आं मुस्रि दावबायसा बर' आरो आंनि जोनोम गामिया गोदो दरं आरो दानि उदालगुरि जिल्लानि सोनाबथार बाक्सा जिल्लाजों नांजाबनानै थानाय 2 नं सिंग्रिबारि आरो आंनि आफानि मुङा रुंसारि बगाराम बर'मोन आरो आइया मुस्रिमा आब्रि बर'। आङो न'खराव नैथि गिबिया आब' बेनिफ्राय हौवासा हिसाबै आं हारसिं बेनिफ्राय बिनानाव 2 आरो बेनिफ्राय गेजेर ससेयाव जोंहा न'खरा गुबुननि सासे हौवासा गथ' फेदेरहैदों दाबो दङ आरो बिथांखौ जोङो फंबाय महरैनो जोङो बजबनानै लादों। दा आंनि उन्दै समनि जि जिउ जारिमिन बियो जोबोद माने दुखु खस्थ' गोनां होननानै आङो बुंगोन। मानो होननानै बुङोब्ला आंनि आफाया जि समाव रुंसारि जादोंमोन बे समाव आङो एलपि स्कुलावनो थांजेनाखैमोन। आंनि बैसोआ माने 6 बा 7 बिसिम बैसोआवनो माने आफाया रुंसारि जालांदों। बे हिसाबै जोबोद दुखु जारलानि गेजेरजों आङो आंनि उन्दै समनि जिउखौ आं बारहोनो गोनां जादों। आरो आंनि लेखा फरायनाय जागायजेननाया आंनि गामिनिनो 2 नं सिंग्रिबारि गुदि फरायसालियाव आं जागायजेनदों। बेनिफ्राय गुदि फरायसालिखौ बारग'नानै खाग्राबारि जनता एमइ स्कुलाव आङो गेजेर फरायसालिखौ फरायदों आरो बेनिफ्राय खाग्राबारि जनता हाइ स्कुलनिफ्रायनो 1998 मायथाइयाव आङो मेट्रिकखौ नैथि थाखोआव आङो उथ्रिनो हादों आरो बेनिफ्राय हायार सेकेन्डारिखौ गोजौसिन फरायसालिखौ आङो डिमाकुसि शेखार शंकरदेब मिसन हायार सेकेन्डारियाव आङो फरायदों आरो बेनिफ्रायनो आङो हायार सेकेन्डारिखौ बारग'दों आरो बेनिफ्राय आर्ट्स ग्रेजुवेसनखौ आङो टंला कलेजनिफ्राय खालामदों आरो बेनिफ्राय आंनि जिथु पस्ट ग्रेजुवेसन मास्टार डिग्रिखौ आङो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि जि आइडल डिस्टेन्स इडुकेसन सिस्टेम दं बे आइडलनिफ्राय आङो 2008 मायथाइयाव आङो बर' एमएलनिफ्राय आङो पस्ट ग्रेजुवेसनखौ आङो खालामदों। बेनिफ्राय आङो 2004 मायथाइयाव जेब्ला ग्रेजुवेसन जायो ग्रेजुवेसन जाखांनायनि उनावनो 2004नि जुलाइ दानाव आङो ग्रेजुवेसन जादों। बेनिफ्राय 2004नि डिसेम्बरनि 20 आरो 21आव जोंनि खाग्राबारि आनसलिक एबसुनि बोसोरसालिया जुथुमायाव आंखौ आनसलिक एबसुनि थोंजों आफादगिरि महरै थिसनदों। आंनि बैसोआ अब्ला 25 बोसोरमोन। आङो बे 2005 मायथाइनिफ्राय 2015सिम दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गिदिरथार बर'नि मोनसे आफादाव खामानि मावनो थाखाय हारिखौ सिबिनो थाखाय आङो खाबु मोनदों। बे हिसाबै आङो दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाथ' नङा थेवब्लाबो जिखिनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपाल बे आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालखौ आङो दिनैसिमबो बिथांमोननि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालखौ मानिनानै सोलिबाय थायो। बड'लेण्ड सोमावसारनाय एबा हारि थामोन्थानि सोमावसारनायाव नोंथांनि बिफाव हिसाबै जोङो बुंनांगोन जे जिहेथु 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जादोंमोन आरो बिटिसि सुक्ति जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे दुलाराय बर' माहारिनि गोरों गोरा आरो आफादफोरा सावरायलायनानै जिहेथु बड'लेण्ड सोमावसारनायखौ दोनथ'फिनदोंमोन। दा बे हिसाबै दोनथ'फिननाय हिसाबै आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावजेननाय समाव सोमावसारनायखौ आं मोनाखै। थेवब्लाबो 2006 मायथाइयाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बोसोर हिसाबै मावथांखि मोनसे लानानै खामानि मावदोंमोन। दुलाराय बर' माहारिनि सोलोंथाइनि जि थासारि गोग्लैसोना थानाय बेखौ बोखांनो थाखाय फोजौनो थाखाय बेखौ जोङो थारलाहै मोन्दों खामानि मावनो। बेनिफ्राय 2007 मायथाइयाव जिथु गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बेखौबो जोङो मावनो थाखाय खाबु मोन्दों। बेनिफ्राय 2010 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा फिन आलादा न'खर सोरजिनायनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ जोङो बाहागो लानो थाखाय मोन्दोंमोन। नोंथाङा पस्ट ग्रेजुवेट पास खालामनायनि उनाव
माबाफोर खामानियाव हाबदोंमोन ना? आङो पोस्ट ग्रेजुवेट खालामनायनि उनाव आङो थोंजोंहै बिदि सरकारि साख्रिखौ आं खालामाखिसै। मानो होननानै बुङोब्ला आं दुलाराय बर' फरायसा आफादावनो नांथाबनानै थानाय हिसाबै आं खालामाखिसै। थेवब्लाबो 2008निफ्राय 2011सिम आङो DY 365 होननाय मोनसे दासिम बे समाव केबलाव दंमोन, दायो सेटेलाइट चेनेल जानानै दङ। बेयाव आङो उदालगुरिनिफ्राय करेसपन्डेन्ट महरै खामानि मावनो खाबु मोनदोंमोन आरो बे हिसाबै आङो बे बोसोरथामखौ आङो DY 365नि बे करेसपन्डेन्ट हिसाबै खामानि मावदोंमोन आरो बेनिफ्राय 2014निफ्राय 14आव जोंनि भेरगावआव गंसे प्राइभेट कलेज आंनि लोगोफ्रा गायसनदोंमोन। बेयाव बिथांमोना आंखौ खावलायबाय जे नोंथाङा कलेजखौ एसे नायनानै होदो, माने गोदानहै खुलिनाय जायो जिहेथु। बेवहाय बिथांमोना खावलायनाय लेखा आं 2014निफ्राय 2018हालागै आङो बे कलेजाव प्रिन्सिपाल महरै आङो खामानि मावनो थाखाय खाबुखौ मोनदोंमोन। दा रिजाइन होबाय? दा आङो रिजाइन होनानै दङ। नोंथाङा दा बुंदो जे जार्नालिस्ट हिसाबै नोंथाङा माबायदि जिउआव एक्सपिरियेन्स मोनदों? जार्नालिस्ट एबा रादाब बुथुमगिरिफोरनि जिउआ जोबोद दुखु जारला, बेखौ आङो गाव बुजियो। रादाब बुथुमगिरिफ्रा सानफाथोलो खामानि मावनानै इसेल' माने गाव सोलिनोबो हाया, जोबोद दुखु गोनां। दिनै सारा मुलुगाव जि मोनसे COVID-19नि जि भाइरास गाग्लोबनाय, बे गाग्लोबनायावबो जोंनि जि रादाब बुथुमगिरि बिथांमोना गावनि जिउखौ हेव खालामनानैब्लाबो रादाब बुथुमबाय थादों। दा बे हिसाबै जोबोद माने खस्थ', मालाबा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो। दा आं रादाब बुथुमगिरिनि जिखिनि खामानि मावबाय, बे खामानि हिसाबै मावनाय हिसाबै आङो रादाब बुथुमगिरिफोरनि जिउआव जोबोद खस्थ' जायो आं बेखौ मोन्दांथिदों। आरो आं जि समाव 2008 एबा 2008आव DY 365नि करेसपन्डेन्ट हिसाबै उदालगुरियाव खामानि मावदोंमोन। बे समाव उदालगुरियाव मोनसे दाङाबाजि जादोंमोन। बे दाङाबाजियाव जेरैबायदि माने जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों, आं बेखौ दाबो गोसोआव दङ आरो आंबो सानो रादाब बुथुमगिरिफ्रा बेबायदि जेंनाजोंनो मोगा मोगि जानो गोनां जायो। दा रादाब बुथुमगिरिनि एक्सपिरियेन्सखौ नोंथाङा बुंबाय, रादाबगिरिफोरनि रेसपन्सिबिलिटिनि खोथाखौ नोंथाङा एसे बुंदो। रादाब बुथुमगिरिफोरनि रेसपन्सिबिलिटिया जाहैबाय, माने जिहेथु गणतन्त्र देशनि ब्रैथि खुन्था होननानै बुंदों रादाब माने बिबुंसारखौ। दा रादाब बुथुमगिरि हिसाबै निउट्रेल माने गेजेरनि जानानै रादाब बुथुमगिरिफ्रा रादाब फोसावनो गोनां जायो आरो बेखौनो माने जोंबो लुबैजायो भारतनि नागरिक हिसाबै, बा आंबो सासे सुबुं हिसाबै आंबो लुबैजायो रादाब बुथुमगिरिफ्रा माने निउट्रेल जानांगौ। आरो जिथु भारतनि गणतन्त्रनि ब्रैथि खुन्था होनना बुंदों, बे ब्रैथि खुन्थाखौ रादाब बुथुमगिरिफ्रा बजायनानै सोलिनायखौ आंबो लुबैयो। नोंथाङा कलेजनि गोरायुं जानायनि समनि एक्सपिरियेन्स? आं कलेजनि गोरायुं जानायनि समनि जि मोनसे एक्सपिरियेन्स, आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों जे जिहेथु जोंनि भेरगाव ओनसोला जोबोद गोग्लैसोनाय, आं जि कलेजाव माने प्राइभेट कलेजाव माने गोरायुं हिसाबै माने जादोंमोन, बे समाव माने सानै बा साथामाल'सो फार्स्ट डिभिजन स्टुडेन्टखौ जों मोनोमोन। माने बांसिनानो थार्ड डिभिजननि स्टुडेन्टफोरखौ मोनोमोन। दा थार्ड डिभिजननि स्टुडेन्टफोरखौ मोननायलाय बिथांमोनखौ बुजायनो बा बिथांमोनखौ फोरोंनो जोबोद खस्थ' जायोमोन। आरो बर' बिजोंनि जि फरायसुला फरायसुलिफोर, बियो दिनैसिमबो मोगा मोगि जानो गोनां जादों जे थाखो 1निफ्राय 10 थाखोसिम बर' बिजोंजों फरायनो गोनां जायो, फरायनो मोनो। बेनिफ्राय मेट्रिक एबा HSLCखौ उथ्रिखांनायनि उनावनो बिजोङा थाल्ला इंलिस जाहैयो। दा बेयावहाय जोंनि बर' बिजोंनि गथ'फ्रा बा फरायसुला फरायसुलिफ्रा बे हायार सेकेन्डारि लेभेलाव एसे सौथुनाय बायदि मोनहैयो, गोरा मोनहैयो। इंलिसाव एसे माने गोरोंखाबा बा इंलिसाव रोंखा राखा जाखालाङोब्ला बे हायार सेकेन्डारिखौ एसे उथ्रिहैयो बा मोजां जाहैयो। नाथाय थार्ड डिभिजननि जि फरायसुला फरायसुलिफोर, बिसोरखौ हायार सेकेन्डारिखौ पास खालामहोनायाव जोबोद खस्थ' जायो। जोंबो जोबोद खस्थ' खालामनो गोनां जादों आरो। नोंथाङा जार्नालिस्ट हिसाबै बे ओनसोलनि अभाब अभिजगखौ मिथिजोबगौ। लोगोसेनो नोंथाङा दा समाव माने बिसायख'थिनि सिलायाव आगान होनो लाबाय। बे बियाबनि जेंनासिन एबा गोनांथारसिन इसुआ मा? आङो नुबाय नैबे 32 नं भेरगाव BTC बियाबाव बयनिख्रुइबो गोग्लैसोना थानाय जि मोनसे जेंना एबा इसुआ जाबाय रांखान्थिनि जेंना। जोंनि बे ओनसोलाव जोबोद माने रांखान्थियाव गोग्लैसोनाय। साफा सानैया फिसा फिसौ माने साहा बागान खुलिनानै गावबा गावनि जिउखौ दैदेननो थाखाय नाजादों। नाथाय बिदि गिदिर गिदिर बिजनेस खालामनाय बा बिदि गोबां बायदिसिना खामानि मावसोनाय जोंनि ओनसोलाव गैया। दा बे हिसाबै आङो नैबे भेरगाव बियाबाव बयनिख्रुइबो गोग्लैसोनायनि जि जेंना, बेखौ आङो रांखान्थिखौनो आङो नुदों। बबे एवेजों नोंथाङा बे रांखान्थियारि थासारिखौ सुस्रांनो नागिरदों? दिनै थांनाय
17 बोसोराव जोङो बिटिसि हिसाबै जोङो खाबु मोनबोदों बा बिटिसिआव थानो मोनबोदों दा थांनाय 27 जानुवारियाव जोंनियाव गोदान मोनसे एकर्ड फैबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन एबा बिटिआर दा बे बिटिआरनि गेजेरजों बिटिआरआव जिखिना दफाफोर दङ बे दफाफोरखौ जुदि जों बाहायनो हायोब्ला एक्जिकिउट बा इमप्लिमेन्ट खालामनो हायोब्ला बेयाव गोबांखिनि बेबस्था दङ रांखान्थि फोलोमनायनि जोंनियाव नैबे ओनसोलाव मैखोमै आबादजों सोनारना थानाय ओनसोल माने आबादनि बिथिंखौ जोङो जुदि जौगाहोनो हायोब्ला आं सानो रांखान्थियाव एसेब्लाबो जौगागोन जोंनि ओनसोलनि आबादारिफ्रा बोसोराव खनसेल' आबाद मावनानै दुब्लि फोथारखौ 6 मासखौनो माने गारनानै दोनो नाथाय बे 6 मासावबो जोङो गुबुन गुबुन रोखोमनि आबाद मावनानै गाव गावनि रांखान्थिखौ फोलोमनानै लानो हायो लोगोसे जोंनि ओनसोलाव जिखिना सेंग्रा सिख्ला बा लाइमोनफोरनि जि मोनसे जेंना बे जेंनाया जाबाय मा खामानि मोनैनि जेंना जोंनियाव जिहेतु इन्डास्ट्रि बा फिसा फिसौ उद्योग गैया बेनि कारनाव खामानिखौ जों मोना बा खामानि जोङो मोना बारा लाइमोनफ्राबो माखासेया मा जायो माने सोरबाया मेट्रिकसिम फरायनानै लेखा गारो सोरबाया हाइ स्कुलावनो गारो सोरबाया कलेजसिम फरायनानै लेखा गारनो गोनां जायो नाथाय लेखा गारनायनि उनाव गाव मा खामानियाव गावखौ माने गायसनहैगोन बेनि जेबो थिरांथा लानायखौ नुवा जायनि थाखाय माने उन्दै बैसोआवनो हाबा जानाय बायदिसिना जेंनाफोरा जोंनि ओनसोलाव जागासिनो दङ दा बेफोर जेंनाफोरखौ फोलोमनो नांगौब्ला आं सानो स्किल डेभेलपमेन्टखौ गोसो होनांगोन आखाइनि बिद्दा आखाइनि खामानि लोगोसे बिटिआर जानायनि उनाव जोंहा मोनसे खाबु फैगोन जे जोङो मोनसे मोननैब्लाबो फिसा फिसौ जोङो उद्योग बा बिदि फसंथानफोर जों गायसननो हायोब्ला बेयाव निस्सय जोंनि लाइमोनफ्रा बा खामानि गैयैफ्रा एसेब्लाबो खामानि मोनगोन होननानै आङो मिजिंथियो आरो बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जि रांखान्थिनि गोग्लैसोनाय थासारि बे थासारिखौ एसेब्लाबो सुफुंनो हागोन होननानै आं सानो दा जोङो सावरायबाय थादों दावबायसा बर' बिथांजों बिथाङा इउपिपिएलनि 32 भेरगाव बिएफनि बिजाथि जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेक लानायनि उनाव फैफिनगोन बिथांनि राजखान्थि बेलायाव आगान फैफिनदों नोंथाङा राजखान्थिनि बेलायाव आगान होबाय नोंथाङा सांबादिक नंलिया नोंथाङा शिक्षाबिद नंलिया सांबादिक जिबनाव नोंथाङा जार्नालिस्ट हिसाबै जेबायदि रोंमोनथाय मोनदोंमोन आरो सासे प्रिन्सिपाल महरै नोंथाङा जोंनि सोलोंथाइनि बिथिङाव नांथाबदोंमोन नाथाय राजखान्थियाव फैनानै नोंथाङा गोबांथार सौदावनाय मोनगोन बेनि थाखाय साखाफारा आं बिनि थाखाय रेडि एबा साखाफारा मानो होनना बुङोब्ला राजखान्थिनि गुबुन मोनसे मुङानो जाबाय गोहोनि दावहा बे गोहोखौ लानो थाखाय दावहा आरो बे दावहानि थाखाय अरायसम साखाफारा बिसायख'थियाल'नो राजखान्थिनि थिलिनि हाबाफारि ना बिसायख'थिया आसलथे राजखान्थिनि बा थिलि एबा हाबाफारिल' नङा राजखान्थि दोलो मोनसेया समाजाव गोबां बिबान थायो दा राजखान्थिया गोहोआव फैयाब्लाबो माखासे खामानि मावना होनो हायो दिनै जों नुदों जोंनि लाइमोनफ्रा राजखान्थि होननानै बुङोब्ला माने एसे मुगैनाय बायदि मोनसे थासारि आरो बे थासारिया मानो फैदों जोंनि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा समाजनि जि रेसपन्सिबिलिटिस समाजनि जि दायबद्धता बे दायबद्धतानिफ्राय एरायखेनानै गावबा गावनि माने मोनथायखौ सुफुंनाय बा गावबा गावनि स्वार्थनि थाखायल' गोबां खामानि मावो आरो बेनिखायनो जोंनि इयुन जेनेरेसन बा दानि जेनेरेसनफ्रा राजखान्थि बुङोब्ला माने मुगैनाय मोनसे थासारिया फैदों ओंखायनो आं सानो राजखान्थिया जुदिय' गोहोनि दावहाब्लाबो राजखान्थिनि गुबुन मोनसे मुङा समाज सिबिनाय नोंथाङा इउपिपिएल दोलोआव जइन खालामबाय आरो बिजाथिबो जाबाय नोंथाङा गुबुन पलिटिकेल पार्टिखौ मानो चइस खालामदिया जेरावहाय जोंनि बे हालामाव नेशनेल पलिटिकेल पार्टि दङ कंग्रेस दङ बिजेपि दं सिपिएम दङ बेबायदिनो रिजनेल पलिटिकेल पार्टि गोबांथार दङ बिपिएफ दंमोन बिपिएफ दोलोआ दिनैसिम 15 बोसोर सासन खालामबाय दा बिथांमोनहा माने एस्टाब्लिश पलिटिकेल पार्टि नाथाय नोंथाङा इउपिपिएलखौसो माने पसन्द खालामदों आरो इउपिपिएलआ दिनैसिम खुनु खुंथायनि बाहागो जानो मोनाखै आरो थोनायसे एमसिएलएबो बिथांमोना मोननो हायाखै बिसायख'थिबा खांरांबाय थादों नोंथांनि जुक्तिया बहा जायखिजाया राजनिति दोलोखौ सायख'नाय बा मददथि खालामनाया आसलथे गाव गावनि गोसोनि सायाव बा गाव गावनि मोनसे बियो पार्सनेल डिसिसन जानो हागौ नाथाय आङो इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल एबा इउपिपिएलखौ आङो आंनि राजखान्थिनि माने दोलो हिसाबै आं सायख'नायनि मोनसे कारना जाहैबाय मा जिहेतु इउपिपिएलआ मुभमेन्ट ग्रुप आन्दलन खालामग्रा आफादफोरजों सृष्टि खालामजानाय मोनसे राजखान्थि दोलो आरो बे हिसाबै जोङो आन्दलननि धाराजों फैनाय सासे सुबुं हिसाबै आं सानो
UPPL-खौनो माने आङो बेनिखायनो सेलेक्सन खालामदों। नोंथाङा दहायनो बुंखाबाय जे पलिटिक्सनि गुबुन मुङा समाज सिबिनाय आरो ससियेल डेभेलपमेन्टनि खोथा बुंदों नोंथाङा। दा नोंथांनि हालामाव नोंथाङा सासे जार्नालिस्ट नोंथां नुबाय थाखादों जे गोबांथार जौगानाय फैदों। नोंथाङा रांखान्थि बिथिङाव जोबोद गोग्लैसोनाय होनना बुंनाय जादों बे हालामखौ। नाथाय बेवहाय गोबांथार साहा बागानबो दंसै। साहा बागानाव जोंनि मानसिफ्रा एंगेजमेन्ट जानो हायो आरो गोबांथार माने लामाफोर जादों बेफोर एंगेजमेन्ट जादों आरो एंगेजमेन्ट बा एमप्लयमेन्ट जेनेरेसन खालामनायनि दायथ'आ गावबा गावनोबो सोनारो। दा बेफोर दावगानाय माने नोंथाङा नुसेयावबो नोंथाङा दिनैनि दिनावहाय माने दावगानायनि बाथ्राखौ बुंनो नागिराखै। नङा, जोंनि ओनसोलाव साहा बागानाव जि गावबा खोन्दोनियानो होन बा सोरबा बिगोमानियानो होन साहा बागान जिखिना दङ बियो कमप्लिटलि प्राइभेट होननानै जों बुंगोन। आरो आं दिनैनि समाव जायफोर साहा बागान खुलिनानै जोंनि खामानि गैजायै सुबुंफोरखौ खामानियाव थिसनदों आं बिथांमोनखौ धन्यबादसो होनो सानगोन। नैबे समाव बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर जासिगोन जायफ्रा साहा बागान खुलिनानै खामानि गैजायैफोरखौ खामानि होबाय। दा नैबे समाव आं बेखौनो बुंगोन जे नंगौ BTC जानायनि उनाव BTCआ 19 बोसोर जाबाय जोंनि गेजेराव। जानायनि उनाव लामा दालाङा जायाखै नङा, मोनसे मोननैया जादों, जों बेखौ गनायनांगोन। लामा दालाङा जादों, नाथाय लामा दालाङा जायोब्लानो जोंनि आसोल सुबुं माहारिनि बा मानब सम्पद जायखौ होननानै बुंदों बेयो जौगानाय जाया। दिनै जोंनियाव जों नायनांगोन जोंहा हिउमेन रिसर्स हिसाबै बेसेबांखिनि जौगानाय। दा बे हिउमेन रिसर्सखौ जों जुदि सुनानै नायोब्ला बा बिजिरनानै नायोब्ला जोबोद उन जानानै दङ, गोग्लैनानै दङ। ओंखायनो आं दिनै BTC सरकार बा BTCखौ जाय बिथांमोना खुंबाय आं बिथांमोनखौ थोंजोङै ब्लेम होनो नागिराखै। नो डाउट बिथांमोनाबो थांनाय 19 बोसोराव एसेला मावाखै नङा, मावबाय। नाथाय सरकारि भाबै जेसेबांखिनि सुबुं माहारिखौ बा मानसिफोरखौ खामानियाव थिसननाय जिखिना बेबस्था खालामनांगौमोन बेखिनिखौ बिथांमोना हायाखै। आरो जोंनि भेरगाव बियाबाव बयनिख्रुइ बांसिन उन जानानै दङ। दिनैसिम जोंनि भेरगाव बियाबाव सरकारि भाबै माबा मोनसे इन्डास्ट्रि गायसननायानो होन बा माबा मोनसे उद्योग फसंनायानो होन बेखौ आङो नुनो मोनाखै। ओंखायनो जोंनि हालामाव रांखान्थि भाबै गोग्लैसोनाय होननानै आं बुंदों। नोंथाङा BPF जइन खालामनो हायोमोन। BPF आं दहायनो बुंदों जे BPF, कंग्रेस, BJP भारताव मेरला राजनिति दङ। मानो होनना बुङोब्ला भारतआ मोनसे गणतन्त्र देश, बेयाव जोंहा माल्टि पार्टि सिस्टेमा सोलियो। दा बेयाव राजखान्थिखौ सायख'नाया बे गावनि गावनि सायाव। आरो आङो UPPLनि जि निति आरो आदर्श बे निति आरो आदर्शखौ नुनानैनो आङो UPPLआ थांनाय समाव गोहोआव गैयाब्लाबो UPPLआव जइन जादों। बे खेबावबो UPPLआ जेनगोन, BPL सरकार दाया। नोंथाङाथ' आन्दायहैगोन। दिनैनि थारिखआव देरहानाय जेननायखौ रायजो राजाया बुंगोन। नैबे 19 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांनि जि BPF दैदेननाय जि दोलो, बे दोलोआनो जे BPFआनो जे बा BTCखौ सालायनो हागोन होननानै दिनै जोंनियाव जोङो ससियेल मिडियायावनो होन बा फेसबुकआवनो होन बा गुबुन रायजो राजानि खुगानिफ्राय जोङो दिनैसिम खोनायाखै। जिहेथु सोलायनायखौ लुबैदों रायजोफ्रा, बे हिसाबै जों बुंदों दिनै UPPLआ सरकार दानाया रोखा। ओंखायनो आं UPPLखौ सरकार दानो हानाय नङा एबा UPPLखौ जेनगोन होननानै आं माब्लाबा फोथाया। नोंथाङा बुंदों जे रायजो राजाया सोलायनो लुबैदों दे, नाथाय सोलायनो लुबैदोंनि रायजो राजा बुंनायखौ जों बहा खोनाफैखो? जों खोनायाखै। नाथाय जों खोनानो मोनदों UPPLनि खुगा UPPLनि लिडारफोरा बुंबाय थादों जे सोलायनाय नांगौ आरो सोलायनाय लाबोनो थाखाय UPPLनो भट होनांगौ। बेखौ नोंथांमोना बुंबाय थादों UPPLआ। दा बाथ्राया जादों मा, UPPLआ बे खेबाव बिसायख'थियाव ओंखारदों BTRखौ दहाय होनानै BTRनि सुक्तिखौ आखल आखुरै पालन खालामनांगौ, बिनि थाखाय माने UPPLनो देरहाहोनांगौ बेखौ बुंनाय जादों। नाथाय BTRनि सुक्तियाव बर'फोरनि गांनाय उखैनाया फोलोमजोबनो हाया ओरै होननानै अजद फैदों। होमब्ला नोंथाङा माबोरै मिजिं खालामदों जे सोलायनाय फैगोन? दिनै BTRनि जिफोर दाबि दावाफोर एबा जिफोर दफाफोर, बे दफाफोरा दिनैसिम माने बर' रायजो राजानि गेजेराव बा बर' रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंजोबनो हानाय नङा। बे बाथ्राखौ जोंनि हाग्रामा महिलारि बिथांनि टिमानो बुंदों। जायफ्रा सुक्ति खालामबाय बिथांमोना अबस्से बेखौ बुङाखै। नोंथां बुंनाय बायदि जेनेब्ला UPPLआनो सरकाराव फैगोन बा BTCआव सरकार सोलायनाय बा राजखान्थि दोलोखौ सोलायनायखौ लुबैदों, बे बाथ्राखौ UPPLनि दैदेनगिरिफ्रा बुंदों होननानै बुंदों। बे नंगौ, नाथाय थेवब्लाबो रायजो राजानिफ्रायबो जोङो दिनै मोन्दों, रायजो राजायाबो बुंदों। आरो दिनै रायजो राजा बिथांमोना जुदि सरकारखौ सोलायनो लुबैयामोनब्ला बिथांमोना दिनै UPPLआव
जोंहा माने 7जनल' MCLA दङ जोंहा जेबो रांखान्थिनि गोहो गैयै मोनसे दोलोआव रोजा रोजा सुबुङा दिनै जइन जानाय नङामोन। ना इन्टारेक्सन बिटिआर सुक्ति खालामनायाव दङ दुलाराय बर' फरायसा आफाद NDBनि मोनब्रै ग्रुप रन्जन बर दैदेननाय NDB धीरेन बर' दैदेननाय NDBP गबिन्द बसुमतारी दैदेननाय NDBP आरो सावरायग्रा सावरायग्रानि NDB दा आरो बेजों लोगोसे UBP दङ दिनै नुनो मोनदों मोनसेल' NDBPआ UPPLजों नांथाबनानै दङ बाखि BPFजों मार्चआप जादों होमब्ला नोंथाङा मारै बुंनो हायो जे माने सुक्तिखारिनि सापर्टआ बांसिन ना NDBआ दिनै मोनसेल' नङा अबसे नोंथां बुंनाय बायदि सावरायग्रा फेक्सननि फेरेंगा बिथाङाबो दङ जोंदों आरो बेनिफ्राय पिआबो दङ आरो बेनिफ्राय दिनैथ' सुक्ति जाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि अनगायै NDB होननाय मोनसे आफादा गैला दिनै सुक्ति जाखांनायनि उनाव सोर सुक्तिकारिया सोर राजखान्थि दोलोजों थायो थाया बे बिथांमोननि खोथा नाथाय सुक्तिनि जिफोर दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंजोबनांगौब्ला आं लुबैजानाय बाथ्राया जाबाय मा जिहेतु आं सुक्तिनि सुइकारिबो नङा लुबैजानाय बाथ्राया आंनिया बेमोन जे सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंजासिम खौसे जानानै थानांगौमोन दा जोंनियाव खौसे जानानै थानो हायाखै बेल'सो नोंथांनि हालामनि जौगाखांनायनि बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों बेहायथ' थांनाय 15 बोसोराव BPFनि दखल BPFआनो बेहाय देरहाबोबाय थादों बे हालामाव बे बियाबाव देग्लाय नोंथाङा माने बिटिआरखौ दहाय लानानैनो UPPLजों जइन खालामनानै आं बुंनो नागिरगोन आरो बे खेबाव नोंथाङा देरहागोना मिजिं लानो हाया BPFआनो देरहाबोगोन नैबे खनसेयाव आं भेरगाव बियाबनि बाथ्राखौनो बुङो नोंथाङा सोंनाय लेखाहै जे भेरगाव बियाबाव जुदिअ 2015 सननिफ्राय बा 2015निफ्राय BPFआ दखल खालामबोदोंमोनब्लाबो 2015आव बिथांमोना बिजाथिखौ सोलायदों 2015निफ्राय 2010सिम रातिराम बर' बिथाङा आंनिनो फोरोंगुरु बैसो मोनसे समनि हाइ स्कुलनि बेनि उनाव 2015निफ्राय नैबे 2020सिम गुबुन सासे बिजाथिखौ होबाय जायखौ माने BTCआ थांनाय समाव लेङाइ बुंथिगिरि महरै होदोंमोन नेरसोन बर' बिथाङाबो आंनिनो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनाय आं बिथांखौबो लोगो मोन्दोंमोन दा नैबे 2015 सननि उननि जि थासारि बे 5 बोसोरनि 2015निफ्राय 2020सिमनि जि थासारि बे थासारियाव जोंनि भेरगावबासिनि गासै रायजो राजा बिथांमोना नेरसोन बर' बिथांनिफ्राय खुगानिल' जि प्रतिश्रुति बे खुगानिल' प्रतिश्रुतिनि अनगायै जेबो मोनबोआखिसै बिथाङा दाफ्रोमबो गामियाव बाथौ मन्दिर लुनायनि मुङै गिर्जा लुनायनि मुङै मस्जिद लुनायनि मुङै 8 लाख 10 लाख 12 लाख 15 लाख बेबायदि बिथाङा घोषणा होबोदों 15निफ्राय 20सिम नाथाय मोनसेबो गामियाव बिथाङा थाइसेबो थाखा होनो हायाखै आरो बिनिफ्राय थांनाय नटिफिकेसन ओंखारनायनि सिगां बिथाङा मोनसे राजनिति खालामबाय जोंनि भेरगाव समस्तियाव 800टानि बांसिन 800टानि बांसिन बिथाङा NGN-रेगानि खुन्थिया गायनानै रायजो राजानि गामि दाबसेयाव गंब्रै गाहाम मोनसे VCDCआव गंबा गाहाम 6 खान गाहाम गोलैदों बिथाङा फिथा हानानै बिथांमोना रायजो राजानो आं नैबे खामानिखौ मावना होगोन नोंथांमोननियाव नैबे लामाखौ खोना होगोन होनना बिथाङा प्रतिश्रुति लाबोबाय नाथाय नैबे समसिम जेबो खामानि जायाखिसै आरो दुखुनांथावना बाथ्रा भेरगाव गुदि बर' थुनलाइ आफाद बिथांमोननो 5 लाखनि माने बिल्डिं बनायनायनि मुङै बिथाङा होगोन होननानै बिथांमोनखौ बुंबाय दा बिथांमोनजों आं सावरायदों भेरगाव बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जुदि बुंनांगौबा बिथांमोना बुंगोन दिनैनि थारिखआव खनथाम बुट गाजि सोमहोनानै बिथांमोनखौ बुट गाजिखौ फेसेवदों जे नोंथांमोनाव आं गाबोन फिथाखौ हानो थांगोन खुन्थाखौ गायसननो थांगोन नाथाय बिथांमोना गायसनाखिसै बेनि उनाव नैबे खुन्था गायसननाय आं जिखिना बुंबाय 800टा बेयाव दाफ्रोमबो गामिनिफ्राय 10,000निफ्राय 20,000 आरो मोनसे गामियाव दङ जोंनि समस्तिनिनो बग्रितल होननाय असमिया गामि बेयाव 6 लाखनि खुन्था गायसनबाय बेयाव 6 लाखनि खुन्था गायसननायनि मुङै 42,000 बे गामिनिफ्राय लानानै फैदों थ' बिथाङा जथेस्थ'खिनि रायजो राजानिफ्राय उल्थासो थाखा बोखांदों बेनि खारनावनो बिथांखौ नैबे जोंनि समस्तिनि गासै रायजो राजाफ्रा नैबे समाव बिरुथि जादों थ' बिथांनि हेंथा खालामदों बिथाङा थांनाय समाव 4 खालाराव जुदि बिसायख'थिया जानायमोनब्ला बिथाङा 3थि फारियाव थागौमोन दिनैबो 3थि फारियावनो थागोन बिथाङा जोंनि भेरगाव समस्तियाव 7 बिजाथि दङ दायो
UPPLनि BJPनि BPFनि आरो बेनिफ्राय भटार्स पार्टिनि दा बेयाव बिथाङा थामथियावसो थागोन मानो थागोन गोबां रायजो राजाया बिथांखौ अभियोग खालामदों जाय अभियोगखौ आं बुंलांबाय आरो बेनिखायनो दिनै UPPL हिसाबै जोंनि नैबे भेरगाव बियाबाव देरहागोना रोखा जाबाय आं ओंखायनो दिनै जेनगोन होननाय आं मालाबाबो साना नोंथांनि कन्टेस्टआ जागोन आंनि कन्टेस्टआथ' दिनै फैयोब्ला BJPआ सेकेन्ड पजिसन थागोन नाथाय आंखौ कन्टेस्ट खालामनो हानाय बिजाथि आं दिनैसिम नुहुरथ'वाखै BJPआ सेकेन्ड पजिसनाव थांगोन आरो नोंथाङा फार्स्ट पजिसन थांगोन जुदि भटार्स पार्टि अफ इन्डिया इन्टारनेसनेल बिथांमोना जुदि फार्स्टआव फैयोब्ला भटार्स पार्टिनि हिस्ट'रिखौ जों मोनथिगौ थांनाय 15 मायथाइयावबो 2015 बिथांमोना नैबे भेरगाव बियाबनिफ्राय गेलेदों बिथांमोना थांनाय 2015 मायथाइयाव 700 मोनदोंमोन 700 आरो नैबे समाव भटार्स पार्टिनि गोबां दैदेनगिरियाबो जों दों UPPLआव सामिल जाफैबाय बे हिसाबै बिथांमोना माने खोब खम मिनिमाम माने भटखौ मोनगोन होननानै आं सानो आरो बिथांमोनाथ' फार्स्ट पजिसन फैखाया नोंथाङा बिदिबा जोबोद आसा खालामदों जे नोंथाङा देरहाथारगोन देरहानानै नोंथाङा मा खालामगोन देरहानायनि उनाव जोंहा गोबां आसनि थाहैबाय गिबियावनो BTR सुक्तिखौ जोङो मावफुंनांगोन बेनि उनाव नैबे समस्तियाव जिखिनाफोर थालांबाय गोबां खामानि मावनो गोनां दङ जोंहा गोबां ME स्कुल LP स्कुल हाई स्कुलफोर दासिमबो सरकारि जायाखै सरकारि खालामनो थाखाय जों नाजानांगोन आरो भेरगाव महकुमाया दिनैसिम जौगायाखै दिनैसिम 12टा डिपार्टमेन्टनि बांसिन बे जोंनि भेरगाव महकुमायाव लाबोनो हायाखै मडेल हस्पिटाल दङ डक्टर गैया सासे सानै डक्टर थायो मेडिसिन गैया बा गोबां हस्पिटालफोर दङ जोंनि माने समस्तियाव बांसिनावनो डक्टरबो गैया नार्सबो गैया बेबायदि आरो ओमफ्राय जोंनि गुदि फरायसालिफोराव बर' बिजोंनियानो होन असमिया बिजोंनियानो होन बा गुबुन बिजोंनियानो होन फोरोंगुरुनि जेंना बे फोरोंगुरुनि जेंनाफोरखौ जों सुफुंनांगोन दिनै जों नायदों क'क्राझारनि गुदि फरायसालिफ्राव बिथांमोननाव थोजासे फोरोंगुरु थायो नाथाय जोंनि उदालगुरिनि जोंनि नैबे भेरगाव समस्तिजोंल' नङा जोंनि उदालगुरिनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव माने सासे बा सानै थायो फोरोंगुरुआ बे जोबोद दुखुनांथावना माने आं बेखौ फोलोमनो हायो होननानै आं सानो क'क्राझाराव थानो हायोब्ला बाक्सायाव मानो थानो हाया क'क्राझाराव थानो हायोब्ला उदालगुरियाव मानो थानो हाया फोरोंगुरुआ दा फोरोंगुरुनि थाखायनो जोंनि गुदि फरायसालिफोरनि अबस्थाया जोबोद गाज्रि जानानै दङ आंनि गामिनि आं जाय गुदि फरायसालियाव फरायबोदों आं दहायनो बुंदों 2 नं सिंग्रिबारि गुदि फरायसालि सा 90 फरायसालि दङ बेयाव सानैल' फोरोंगुरु दा ओंखायनो बे फोरोंगुरुनि जेंनाखौबो आं निस्सय सुफुंनो नाजागोन आरो बेनिफ्राय जि लाइमोनफोरनि जि माने खामानि गैजायैनि जि जेंना आं बेखौ दहायनो बुंदों बेखौबो जों निस्सय सुफुंनांगोन बे स्किल डेभेलपमेन्ट होनांगोन बायदिसिना ट्रेनिं होनायनि बेबस्था जों खालामनांगोन दिनै भारत सरकारा स्किल डेभेलपमेन्टनि मुङै गोबां आसनि लानानै फैदों गोबां बेबस्था खालामदों बिनि गेजेरजों बिथांमोननो ट्रेनिं होनानै बिथांमोनखौ गाव गावनि आथिङाव गावनो गसंनायनि जि राहा लामा बे राहा लामाखौ निस्सय आं देरहानायनि उनाव खालामगोन लंकायाव थांबा बयबो राजा जायो नोंथाङा आं बेखौथ' थांनायनो नागिरदों दायो लंकायाव थांब्ला बयबो राबन जायोनो बा राजा जायोनो आं बेखौनो थांनायनो नागिरदों दा दिनै हयथ' भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिखौबो हयथ' गुजरातआव बिदि बुंनोबो हागौमोन जे लंकायाव थांब्ला बयबो राजा जायो होनना नाथाय दिनै भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया बिश्वनि भितरावनो बयनिसिबो माने अनजाथाव मोनसे राजखान्थिनि दैदेनगिरि जानो हादों दा बिथांमोना हायोब्ला जोंबोथ' निस्सय हागोन बे गाव गावनि गोसोनि सायाव सोनारगोन नोंथाङा मदिनि सायाव जोबोद फोथायनाय दं आं मदिनि सायाव बिथांनि जि आइडिय'लजि प्रिन्सिपाल बिथांनि खामानि मावनाय देश सिबिनाय आं बेखौ सनमान होयो नोंथाङा BJPआव मानो हाबाखै आं दहायनो बुंदों जे इन्ट्रेक्सन नोंथाङा मदिनि सायाव माने मटिभेट जानानै दङ आं बे खारैनो बुंदों दा मदि सरकार भारतआव आसामावबो BJP सरकार दा जोङो BTCआव मानो लाबोनो हाया BJP सरकार BTCआव बेनि कारनाव लाबोनो हाया BJPआ जाबाय नेसनेल मोनसे पलिटिक्स नेसनेल पलिसिजों बे सोलिनाय मोनसे दोलो दा नेसनेल पलिसिया जोंनि BTCनि सरकारखौ सोलायोब्ला BTCनि फिसा फिसा जातिफोरनि समस्याफोरखौ हयथ' नेसनेल पलिसियाव हयथ' सोसनजोबनो हानाय नङा ओंखायनो जोंनो रिजनेल दोलोखौ नांगौ ओंखायनो BTCआव BJPखौ लाबोनो हाया होननानै आं सानो दा बे समाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल डिमास अट'नमास काउन्सिल BJPनि कब्जायाव दङ एन्टायार नर्थ इस्टनि रायजोफोर BJPनि कब्जायाव दङ होमब्ला नोंथाङा माबोरै बुंनो हायो जे नेसनेल पलिटिकेल पार्टिया जोंनि बे फिसा फिसा हालामखौ बेंनायाव असुबिदा दङ नाय गुबुन गुबुन काउन्सिलफोरा हयथ' जातिगत भाबै हयथ' कनसियास नंजोबाबो जानो हागौ नाथाय जोंनि बर' जाथिया बर' जाथि हिसाबै जथेस्थ'खिनि कनसियास आरो जोङो जाति हिसाबै थांनानै थाथारनांगौब्ला
जों जाथिनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनांगोन नंगौ बिजेपिल' नङा गुबुन गुबुन दोलोआवबो फिसा फिसा जाति जनजाति बा जनगोष्ठीफोरखौ जौगाहोनायनि हयथ' पलिसि थानो हागौ नाथाय मोनसे जातिखौल' लानानै जौगाहोथारनो मोनसे पलिसि लानांगौब्ला जोंनो रिजनेल पार्टि नांगौ ओंखायनो बिटिसिआव बा बिटिआरआव बिटिआरनि दफाजों लोगोसे बिटिआरआव थानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि सोलोंथायानो होन रांखान्थियानो गुबुन गुबुन बिथिंखौ जुदि जौगाहोथारनांगौब्ला जोंनो बेवहाय रिजनेल पार्टिखौनो नांथारगौ दा जों गोबां सावरायबाय आरो नोंथाङा बे समाव राजखान्थिनि आगान होदों आरो नोंथाङा जोबोद मुखुब सम बबेखानि कर'ना भाइरासनि थाखाय भारतआ लकडाउन फोसावनायनि थाखाय नोंथाङा न'आवनो दंबाय थायो दा नोंथाङा बे समाव माखासे पलिसि एडप्टनि बाथ्रा थायो नोंथांखौ जों आरो गोबां माने समय नस्थ' खालामहोनो लुबैयाखै जों बेखिनियाव दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबनो सानदों नोंथांनो खुलुमनायबाय आरो गोजोननाय होबाय